Wow, danger gorom. Ayo. Saja baनायनो नागिरदों kitchen room जागोन बेयो. नैबे box साजा जागोन बे. ओमफ्राय नैबे गाबोन मोनसे box जागोन. नैबेयाव basin. birad gorom. Isi hoनांसिगोन. Guys, नोंथांमोनाथ' आंखौ मिथियामोन मा मावो. बिदि खामानिखौ मावो आरो आङो. मिस्ट्रि खामानि मावो आरो. किचन रुम बानायगासिनो ओमफ्राय थिं रुमा मोनथाम जाखांबाय कमप्लिट जाबाय बेफोरो. किचन रुम बाखि दंबायो. नैबेनि गुवारा 2 फुट आरो 2 फुट ओमफ्राय नैबेबो 2 फुट ओमफ्राय नैबेयो 16 इन्सि ओमफ्राय नैबेबो 16 इन्सि गुवारा ओमफ्राय नैबे एसे फिसा आरो बेनिफ्राय बियो 18 इन्सि बेयो नैबेनिफ्राय आरो फिसा एसे देरसिन बेयो नै बिथिं ओंखाम संग्रा जागोन नालाय गेस अरदाब माबा माबि थागोन ओंखायनो बेखौ 2 फुट होनाय जाबाय आरो 2 फुटनि एसे बारासो जानांगौ हिसाब मथेथ' ओमफ्राय दा रुमा फिसा जाहैबाय नालाय ओंखायनो 2 फुटल' हैबाय आरो जायगा थाहैनाय नङा दा गेस टेंकि हाबजानायनिबो सुबिदा नांगोन नालाय सिङाव बिदि आरो बेसिं बैथिं पाइप थांनायनि गुदुं फलंनानै दोनखाबाय नैबेयाव बायदिसिना दोनग्रा आरो थेमाला काप गिलासफोर बे बक्सआव बे जाथ'वाखै बेयो बानायगासिनो गाबोन दाहालाय होगोन बेखौ फार्मा फिटिं खालामनानै माबायदि नुदों कमेन्ट खालामहरदो जादोंना जायाखै माबायदि खालामो सोरबाफोर मोनथिनायफोरा आरो डिजाइनफोरा माबायदि जादों कमेन्ट खालामहरदो आरो भिडिअखौ लाइक खालाम खोमसि नुयोलै बारा एसेबां माबा साफा नुवाखै बक्स जागोन बे बक्स जागोन ओमफ्राय नैबे मोनसे बक्स जागोन बे फकास जायाखै बुस्थुआ खोमसि नुदों बेसिं 16/18 हेलो गाइस नै जोंहा फार्स्ट स्टेप साजाया जाखांबाय फार्स्ट स्टेप साजाखौ होखांबाय दा फार्स्ट स्टेपनिफ्राय सेकेन्ड स्टेपखौ होनो नागिरगासिनो गोलोमजोब्बाय बिस्टिया साफा बिराद गरम थिंनि गुदुङा आरो सान्दुंखौथ' बुंजाया पुरा मोदानलायनाय सान्दुं दा सेकेन्ड स्टेप होनोसै आरो बिथिंनिबो ओमफ्राय बिथिंनिबो सेकेन्ड स्टेपखौ होनानैसो नै बेखौ होनो हागोन बे बुस्थुखौ ओमफ्राय बेथिं आरो थार्ड स्टेपआव बे बक्स जागोन आरो फार्स्ट स्टेप होनाया जोंना 8 दिन जाबायदां 8 दिन बियो बेयाव बेसेन थागोन बेखिनियानोसै दा होनोसै बेखौ बिदि जागोन बेयो नै बिदि बेयो गुवारा 14 इन्च दं आरो 1 फुटनि बारा बैबो 14 इन्च 1 फुटनि बारा ओमफ्राय गोलावा
43 inch दङ बियो ओमफ्राय नैबे 49 inch join सिगोन दा बियो बढ़िया जादों नैबे बस बढ़िया जादों रे बक्स गोजौआव होबावनांगौ आरो नैबेयाव मोनसे 15 दिन जाबाय बियो 15 दिननि उनाव बोखाबाय आरो स्टेन्ड बोखाबाय आराम लासै बखनांगोन बेसिननि बे हेंगिं बेसिननि मोजां जादों लास्ट मोनसे बोखारनांगौ दंबायो नै बेखौ गोलाव इयो ओरैजाय गोलाव आनबक्सिं खालामदो वाव आनबक्सिं जेबो प्रब्लेम गैया अनबॉक्सिंग जाबाय आरो दिनै साजा अनबॉक्सिंग मोजां जादों ना नैबे सिलिन्डार पाइपनि गोबासो नै बक्स बानायगासिनो जोङो डीजे बरिया दे मोजां मुस्लिम बोरै गुगालायखो दाफबलाय आरो गोदोनाया एसे गोलाव खालामबाव बे मानजिथार मोजां मानजि जाबायानो माथो बिराद बरिया नुदों आबिया मजा मा नागिरखो ओइ मा बुंदों रोङाखै बेनो बांग्रिं राजा फैदों जाबाय खामबो मोनजाया बारथायाव मुरि गोरानदोसो थानाङो फाग्लासो मानसिफ्रा खाख्रब खुख्रब जालांजोब्बाय बे मिस्ट्रिया लावहं जालायदों हेलौ गाइस नै फाइनालाव जोंहा माबा होदों प्लास्टार होबाय आरो फ्लरनि जोबसिगोन दिनै एकेबारे बक्सआबो जाजोब्बाय बेबो जाबाय बेसिन बहायबाय दा प्लास्टार होगासिनो फ्लरनि बिराद खस्थ' सिङाव हाबसोलायनांदों सेसाबो दङ नै मासे जोबसिगोन आरो दा माबायदि जादों नायदो साजायाबो प्लास्टार होखांबाय बरिया